Hello everyone, welcome back to my channel. आं माने दिनै सक्सेस जाबाय आरोना मोनसे खामानियाव बे मानसिखौ माने माबा होनायाव मा होनोमोनलायो सन्देर होनायाव गगा मोननायखौ सन्देर होनायाव माने आं सक्सेस जाबाय आरो स' दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो चलो स' बिथिंजाय माने थियारि खालामना लाखाबाय आरोना नै सामब्राम ओमफ्राय बिथिंजाय दं ना मा नायो रौ ना मा ना सिनाया सिनाया बिथिंजाय रौ ना खर' मोनसे लानजाय मासे उदै मोनसे मोनथाम बेनिफ्राय आरो बिथिंजाय नै मा होनोमोनलायो फान्थाव ओमफ्राय ना बेबो उदैयानो आरो स' बिथिंजाय दायो बियो देना लासिगोन ओमफ्राय माने दिनै संनाय स्टाइला माने बेलेग जागोन आरो आलुबो होआ ओमफ्राय आरो मा होनोमोनलायो बिलाहिबो होआ आरो माबायसा जागोन माबायसा जाया मिथिया आरो ना सानैबो माबा मोनदों नालाय गगा ओमफ्राय गुजुनाय जादों नालाय बेखायनो माने माबा होआ आरो बिलाहि होआ स' सामब्रामजोंनो एवगोन आरो माबायसा जागोन गोथाव जागोन ना गोथाव जाया मिथिया बेखौ ओमफ्राय आं फंसे होनसै आरो ना ओंखार साला स' नायलांबाय थादो बबावबा जागोन आरो सामब्रामखौ मोनसे बबावबा जागोन दां हा सामब्रामखौ मोनसे बबावबा जागोन दां होननानै होनदों आरो फिसाहै होमबानिया माबा जागोन ना ग्रेभि बरिया जागोन आरो उनगोनसो आरो ना माबायाव मा होनोमोनलायो ग्रेन्डाराव उनगोनसो आरो ना स' होखाबाय आरो ना नै दायो सामब्राम होदों ओमफ्राय सामब्राम दाउखि होदों सामब्राम दाउखि माने रुसुनैलाय दासो हरदों ओमफ्राय फानलुखौ हरखादो सुनो दाखालिनिफ्रायनो माने फानलु गोसा जागोन मालाबाबो माने फानलु गोसा जायाखै आरो ना जादों जाब्रा हरबाबो माने फानलुआनो गोसा जायाखै आरो मा जादोंथाय हमनानै मोनाखै स' दिनै दांना हरदो मेरला दांना हरदो बिथिंजाय सोना लाबाय जेक अन ओमफ्राय बिथिंजाय होना हरबाय दायो होदो स' जाबाय आरो ना दायो नै जाबाय माने जाखाबाय आरो खनसेयावनो बांद्रायबो खालामखायाना नै बरिया जाखाबाय आरो ना स' दायो नै टाइम मोनफैबाय आरो ना दांना हरबाय नै थावखौ बरियाहै हरबावबाय हरबाव हरनानै माबानि नांगौ स' हरबाय थाव दायो दांना हरबाय ओमफ्राय बिनि उनाव आरो दायो बेखौ दांना हरनोसै आरो ना सामब्रामखौ संख्रि होखाबायना होखायाखै हले बेयाव संख्रि होखाबाय मा मांहाय ना मांखाय मांहाय गिदों आरो ना बेबो थानो खाथियाव आंबो गिदों आयौ डेन्जार माबाखाबाय आरो ना ज्राम होलायलायनाय ओमफ्राय दायो माने माबा हरखानोसै आरो मिट मस्लाफोरखौबो दांना हरखानोसै आरो नानि मस्ला होनांगौ नानि मस्ला गैया नालाय बेखायनो माने बेखौनो दांना हरनोसै आरो जिरा मस्लायालाय एकस' होनसै दिनै ना इयाव सोखाबाय इयाव सोबाय हालदै सालदै हरना लाखाजोब्बाय आरो ना नै माने उनाव हालदै हराखै होननानै सानगोन नालाय बेखायनो माने खिथिनाय जाबाय आरो ना नङा होमबा नंगौना नङा नंगौ नापिनि थाखाय माने माबा थांदोंमोन आरो ना मानो होनोमोनलायो हस्पिटाल थांदोंमोन आरो ना स' बेहा माने माबा दं नालाय मानो होनोमोनलायो प्रेगनेन्सि दं नालाय ओंखायनो आंगा जाङा माबा मोनजाया नालाय मानो होनोमोनलायो दावाइफोरखौथ' मोनजायाना खर' सानाय मा सानाय हारि जाबाबो आंगा जाङा बेलेग दावाइ हारि बिजि हारि लानो मोनखाया स' बेखायनो माने PHC आव थांनानै माने माबा लायनायमोन आरो ओरैनो माने खिथिहैनायमोन आरो मा जाबा मोजां जागोन मा जाबा मोजां जाया गगा गारामा खालामनाय जानायमोन नालाय बे मोननै बुस्थुखौल' मोनबोबाय आरो ना मोनसेया जाबाय बे अरेल रिहाइड्रेसन सल्ट्स IP
बे अरिजिनेल ORSआ ओमफ्राय आरो बियो जाहैबाय पेरासिटामल आरो बिसोरनि एक्सट्रा थायो नामाथाय मिथिया दै थ' पेरासिटामल अरिजिनेला खिन्थु जों नर्मेल मानसि जाग्रानियाबा बे नङा आरोना बेलेगसो बिसोरना बेलेग दां लागा ओमफ्राय नायालाय हरना सानसेब्रा दायो जों मोजांसो जाबाय ग्रेभिया नफाय दोन लानजायखौ दोन लानजाय सानजाय नाङा लानजायखौ दोन सु जानो हाया बि खामबाय आरोना बेयो नै दांना हरबाय फान्थाव फ्राय सोर जानो मोजां नाङो कमेन्ट खाम आंथ' दे आनजार जाखायो आरोना फख्रायखायो आङो होननो नाङा आरो आंखो बेसांखिनि नुदोंना दायो एसांखिनिखौ आंनो जाजोबगोन आरो बापरे खैथा जायो आङो ना होलाय दानस्लायनासो होनबाय दां दानस्लायनासो होनबाय आं जाखाया आरो स' बिथिंजाय बेहा दायो इखो फान्थावखौ फ्राय खालामना लाबाय थासिगोन बेहा दायो ओमफ्राय दा उनाव देखायनोसै आरोना माबायसा गोथाव जायोना जाया माबायसा गासिबो टटेलि माने मोनखांनायनि उनाव देखायनोसै आरो गाफ्लांलायलांबाय आङो इखो गायासै होननाया मोनबायानो आरोना दसेल' माने 5 मिनिटबो जायाखै आरो 4 मिनिट 3 मिनिट माबासोआवनो रानजोबखाबाय आरो स' नायदो फाइनाल टाच ना मा होनो रेडि माबानि ग्रेभि बियो दिनैनिया नाया मानो मोनलायो सामब्रामनि बेयाव दङ सामब्राम ओमफ्राय आरो सामब्राम गुफुर ओमफ्राय आरो फानलु ओमफ्राय आरो हालदि ओमफ्राय आरो अमा बेदरनि मस्ला ओमफ्राय जिरा मस्ला ओमफ्राय दै ओमफ्राय थाव बेसांखिनिल' आरोना जेबो गैया ओमफ्राय स' मारै जाखो नाय नै ग्रेभिया जा मोजां नुखादो आरोना नै हख्लायनोसै दायो रायजोफोर इथिं मोनलायलांबाय माबाया बेदर सोंलायलांबायलै आंहा नाया मोनलायलांबाय ओमफ्राय दासो नै माबायसा बनायखो बियो स' बियो फ्राय खालामबाय थासिगोन मा दे गाबलाय दायोबो गाबथियाब्रा होगोन नालाय स' लोगोफोर दायो मोनजोब्बाय आरोना बिथिंनियाबो नायाबो मोनबाय ओमफ्राय बिथिंजाय फ्राय खालामबाय थानाय बेबो मोनबाय ओमफ्राय दायो ओरैनो नाखौ माने ओरैनो माबा खालामना मायदो आरो थान्दाथारना ओंखायनो गरम खालामना मायदो ओमफ्राय बिथिंजाय दङ नै दालि ओमफ्राय आरो मा दंबावो बिला स' बेसेयानोसै आरोना दिनैनि भिडिअआ खिथिनाय जाबाय आरो बेसांखिनिखौनो स' थेंक इउ जानोसै दायो टाटा बाय बाय होनना हरदो